खुलुमबाय स्टुडिय'आव दं आं राजिब बसुमतारी आरो बे समाव नोंथांमोननि गेजेराव जों मख'नो सानदोंदि दुर्गा फुजाया थांनाय अक्ट'बर दाननिफ्राय जादों आरो गिबि फुजा मेला महरै जोंहा दुर्गा फुजा काली फुजा बिश्वकर्मा बेफोरबायदि जाबोबाय अक्ट'बर दाननिफ्राय जोंहा फुजा मेला आरो दासिमबो नाथाय जोंनि बिटिसि ओनसोलाव फुजा मेलाया जोबनानै थाङाखै बेखौ जों मख'नांगोन आरो बेयो सैथो बाथ्रा जेराव मेरावनो मेला जेराव मेरावनो पिकनिक स्पट बेफोरबायदिनि थाखायनो दिनै जोंनि बिटिसि ओनसोलाव गोबां लाइमोनफोरनि जाब्रबथाय जानानै जिउ गोमानायाबो बे समाव जागासिनो दं रायजोआव नाथाय थांनाय अक्ट'बर नभेम्बर दानावनो फुजा मेलाया जोबनानै थांबाय नाथाय जोंनि बिटिसि ओनसोलाव बिटिआर ओनसोलाव दासिमबो फुजा मेलाया जोबनानै थाङाखै जेराव मेरावनो मेला जेराव मेरावनो फुजा जेराव मेरावनो जौ जुवानि आड्डा जेराव मेरावनो पिकनिक स्पटनि आड्डा आरो बेफोरनि थाखायनो दिनैनि समाव गोबां जोंनि बिटिसि ओनसोलाव लाइमोनफोरनि जिउ खहा जानायखौ नुगासिनो दं आरो नोंथांमोना जोंनि खौरांनि गेजेरजों गोबां बेफोरबायदि पिकनिक स्पटआव थांनानै मेलायाव थांनानै जाब्रबथाय जानायखौ नोंथांमोना नुगासिनो दं आरो बेखौ लानानैनो भेरगाव जिल्ला इउपिपिएलनि आफादगिरि नेरखां खाख्लारि बिथाङा गोबां मानि बाथ्रा बुंदों आथिखालनि सरकारा इनबेलेन्स जादों बेफोरखौ सामलायनो हायाखै होननानै अजद दैखांनानै बाथ्रा बुंदों बिपिएफ सरकार फैखांनायनि उनाव एबा फैनायनि उनाव थांनाय अक्ट'बर दाननिफ्रायनो गोबां मेला जौ जुवाफोरा बांगासिनो दं बेखौ होबथानायनि बाथ्रा बुंदों जेराव बे समाव बड'लेण्ड सुरक्षा मन्चनि दैदेनगिरि दावराव देख्रेब नार्जारि बिथाङाबो मोनफ्रोमबो जिल्ला बेंगिरिनो बे समाव मेम'रेन्डाम गथायबाय जेराव बेफोर फुजा मेलाफोरखौ जौ जुवाफोरखौ बन्द' खालामनांगौ होननानै दानिया फैदो बिदिब्ला भेरगाव जिल्ला इउपिपिएलनि आफादगिरि नेरखां खाख्लारि बिथाङा माबायदि अजद दैखांदों बेनिफ्राय आबुङै जों खोनासंदोना लादोनि दिनैनि समाव बिटिआर ओनसोलाव जों बेखौनो नुनो मोनदों जे जोङो मिथिगौ जे मोनसे सरकार जानोबा सामाजिक दायबद्धता थानांगौ सामाजिक दायबद्धता थायोबासो बे ओनसोलाव जौगासारनाय फैगोन आरो बेवहाय ओरैबायदि इरेसपन्सिबल मोनसे सरकार जानायखौ जों नुनो मोनदों दायबद्धता गैथारै बायदि जे थांनाय फुजानि समनिफ्राय दुर्गा फुजानिफ्राय स्टार्ट खालामनानै मेला लोखि फुजाखौ स्टार्ट खालामनानै फुजाफोरजों लोब्बा लाखिनानै माबा मोनसे मेला खालामनाया एसे एक्सेपसनेल बिनि उननिफ्रायबो एभ्रि मोनसे इभेन्ट जिखि जाया इभेन्टआवनो जाया मानो बबेबा थियेटार जादों बहाबा खेला जादों मोनफ्रोमावबो मेला खालामनानै जुवा गेलेनाय जौ लोंनायनि अनगायै जेबोखौ जों नुनो मोनाखै जायनि जाहोनाव दैलि जोङो मोनसे निउस मोननो हायो जे एक्सिडेन्ट जानाय मायाबा मोनसे बुलायनाय माने अखान्तिमय मोनसे परिबेखखौ जों नुनो मोनो आरो बेखौ लानानैनो दिनैनि समावहाय रायजो राजाफ्राबो अस्थिस्थ जादों जे बे सरकारखौ लाबोनाया जोंनिया भुल जादों होननानै बिथांमोनाबो दा गनायदों ओंखायनो जोंहा मोनसे बिसास दङ नैबे 2026 मायथाइयाव जे एइबार बिटिसिनि सिङाव थानाय जे मोनजिबा जि समस्ति बे मोनजिबा समस्तियावबो जोंनि जे नेतृत्व बिथांमोना सावरायनाय बायदिहै जों सावरायनाय बायदि गासैयावबो बिजाथि होनानै गेलेलांगोन आरो बेयावहाय जोंहा मोनसे बिसास दङ जोङो देरहालांनो हानायनि लामाया क्लियार आरो जोङो भेरगाव जिल्ला हिसाबै मोननै समस्ति जोंनि आखायाव दङ भेरगाव समस्ति आरो टंला समस्ति जोंनि जि सिंनि जि माखासे इनफरमेसन जोङो सिङाव हाबनानै जिखिनि इनफरमेसनखौ मोननो हादों जिखिनि परिबेसखौ जों मोननो हादों बे परिबेसखौ नायोबा जोंनि फेभारावनो दङ आरो जोङो बेवहाय बिराद मोजां मोनसे थासारियाव देरहालांनो हानायनि लामाखौ जों नुनो हादों आरो ओंखायनो जोङो पुर्न मोनसे दमजों जेबो कनफिउस गैयालासेनो खामानि मावनो हानायनि माबाखौ जों मोनगोन होननानै आसा खालामदों आरो बियो जोंनि 2026 मायथाइया जोंनि थाखाय मोनसे गल्डेन अपरचुनिटि